सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं जामुगुरि गामिनि लैहोर इउनाइटेड इउथ क्लाबा 2023 मायथाइनि 10थि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादों मानगोनां मुस्रि बिरदाव गयारी, बिबुंगोरा सयदुवार जौमा फरायसालि, मुस्रि बिस्तिराम बसुमतारी, एडभोकेट गहपुर, देबा बसुमतारी समाज सिबियारि, मुस्रि उपेन बसुमतारी गोरायुं UN एकाडेमि, लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा इयुन जोलैनि जौगानाय आरो थुलुंगाखांहोनायनि थाखाय लादों होननानै खौरां बिजोङाव फोरमायथिदों। बेसेबां मार्क्स लानानै पास जायामोन साबजेक्ट टोटल मार्कआ बेसेबां जादों? टोटल मार्कआ 486। दा अबहायबा एडमिसन लानो सानदों नामा माबाफोर कर्स? दा एसेबां फिक्स गैथ'आ, नाथाय दा फर्म फिल आप जागासिनो दङ, खालामना दोनदों। मानोना जि खस्थ'नि बेबायदिनो मोननो हादों। नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंसारनाया फैदों। गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों। मोजां फिथाइखौनो लाबोनो हादों। जों न'खरनि गासैबो फोरोंगिरिफोर लानानै गामिनिफ्राय लानानै गासैबो जों दिनै जोबोद गोजोननायखौ मोनदों। दा फिसाजोखौ मायाव एडमिसन होनो सानदों? दाथ' फर्म फिल आपआ दासो अनलाइन खालामनाय, दाथ' अफलाइननिया फर्म फिल आपखौ दा अनलाइन खालामना दोनदों। दा 3 जायगायाव सेलेक्ट खालामदों। बिश्वनाथ कलेज, दरं कलेज, दीनदयाल बिहाली, बेनिफ्राय कटन इउनिभारसिटियाव गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों आङो। दिनै आं बेखौ हस्टेलाव दोनाखै, आं न'निफ्रायनो स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामदों। हर टिउसन लानायाव आङो दिनै बेलासिनि 7टानिफ्राय आं हरनि 10टासिम हर टिउसनाव लानो गोनां जादों। हरनि 10टासिम आं न'आव सफैयो। 10टानिफ्राय बेलासि जिरायनानै आरो 12टानिफ्राय बियो लेखायाव जिरायफिनो। लेखा जिराय जेसेबां खस्थ' खालामदों आङो, बुंनो हायै बायदि जानानै दं आरो। थेवबाबो दिनै 81% लाबोनो हादों। बेनिख्रुइ बांसिन लाबोनो हागौमोन जानांगौ। जेरैबायदि खस्थ' खालामदोंमोन, नाथाय मा खालामबावनो, जेसेबां लाबोनो हाबाय बेजोंनो गोजोननाय मोनबाय। बरायनाय हाबाफारि लादों। आंनि आफानि नामा रामजित रामसियारि, आंनि मामिनि नामा सुमित्रा रामसियारि। माथो बुंनो, पार्सेन्टेजनि आंनि गोजोननाय बायदि मोनाखै, मानोना आंनि स्टाडिया जोबोद खम जादों। आं न'खरनि सोलोंथाइयाव गोब्राब मोननायखाय, उसुबिदा मोननायखाय आङो हस्टेल थादोंमोन। बेनिफ्राय आंनि फरायसालिया सोलोंथाइ लानाया UN एकाडेमि बरखासि। आं माने न'निफ्राय उसुबिदा मोननायखाय आं हस्टेल थानानै सोलोंथाइखौ लादोंमोन। गोबां खस्थ' खालामदों। बिदिनो जोंजों थाफादों सारगोपाला, गोबां हरसिम थादों, 1टा 2टासिम थानांदों। फुङावबो बिदिनो 3टा 4टाफोरनिफ्रायनो सिखारनांदों। गोबां खस्थ' मोनदों सारमोनाबो। दा नांगौ बायदि पार्सेन्ट नङाबाबो आं पार्सेन्टखौ 63.83 मोनदों। आं सानदोंमोन आंनि दा बबे कलेजाव एडमिसन लाना फरायनो सानदों? आङो दा डायमन्ड कलेजाव एडमिसन लाबाय। नांगौ बायदि मोनासै मा स्ट्रिमाव ला? आङो आर्ट्सआव लानोसै। मा इयुनाव मा जानो सानो नों? आंनि एमाथ' लयार। आं बिदिनो सानदों फिसा फिसौ बिदिनो एसे लांफानो। फरायनाय समाव माबाफोर खैफोदफोर फैदोंमोन नामा? गोबां फैदों। फरायनायाव जोबोद हार्ड, माने गोबां फैदों साबजेक्ट। आंनि गथ'या बिराद डाउन जालांखादों, आं बेखौ एसे थाल मोनदों। आं फुङाव एसे थाब बिराद बिदिनो दुरबल लोमजानाय मानाय जाबाय थादोंमोन। ओंखायनो एसे उसुबिदा फैबाय थादों आं फरायनायाव। बिमा बिफाया माबायदि सहाय खालामदों? आंनि आइ बाबायाथ' न'खरा जोंहा जोबोद लोरबां। नांगौ बायदि नङाबाबो आंनि आइ बाबाया आंखौ गोबां खस्थ' खालामदों। आं जोबोद गोजोनदों, जिखिनि हादों बेखौनो। जों बिमा बिफाया जाम्बा जाम्बि हिसाबै जों हस्टेलाव दोनदों।
जोंहा हाजिरा खामला मावनानैबाबो जों फिसाखौ फोरोंदों जों इसिङाव गोजोननाय थाबाय दा फिसाया गावनि गोसोआव दुखु दं आरो एसेल' फारसे मोन्दों होननानै होमबाबो जों गोजोननाय दं जों इखौनो जों गनायनानै लायो जोंनो मोजाङै नांगौ बायदिखौ होनो हायासै खोमा फिसानो ओंखायनो फिसाया एसे इदि खम मोनबाय होमबाबो जों इसेयाव गोजोननाय दं जों फिसाखौ हाजासे जों फोरोंलांगोन हाजिरा खामला मावनानैबाबो जों हाजासे फोरोंलांगोन जोंहा बेनो लास्ट बेनो जोबथा फिसा ओमफ्राय जों फोरोंगोन बिफाजों आंजों जों बिदि होननानै जों सानना लादों आरो दा बिफाजों आंजों गथ'खौ स्कुलाव फरायदोंमोन बेसेबां नाम्बार लानानै पास जाखो 66.5% लानानै पास जानो हादों आङो हस्टेलाव थायोमोन सारकाइलानि इउएन एकाडेमि एकाडेमियाव आंनि गामि मायाबायदि नों जामुगुरि नाम्बारखौ आङो सानफ्रामबो फुङाव 4टायाव सिखारो आरो 7टासिम फरायोमोन बेनिफ्राय स्कुल ओंखारनानै थांसिगोन ओमफ्राय 2टायाव फैनानै दसे उन्दुयो बेनिफ्राय मोनाबिलिनि 4टानिफ्राय फरायनानै 8टासिमसो फरायोमोन आरो ओंखाम जाखांनानै 9टासिमनिफ्राय जागायनानै 12टासिमसो फरायोमोन दा माबे कलेजाव एडमिसन लानो सानदों आङो दा क'क्राझार इउएन एकाडेमियाव एडमिसन लानो सानदों माबे स्ट्रिमाव ससियेल आङो इन्जिनियार फरायनो सानदों साइन्स फैबाय थानाय समाव स्टाडि खालामनो गोसो दंबा बेनिफ्रायनो सिभिल सार्भिसनि पासखौ नोंथांमोना न'नि इन्जुराव लगायनानै ला आरो मोनफ्रोमबो सिटि पासखौ मोजाङै फराय सिटि पासखौ मोजां फरायनानै बेखौ सिटि पास मबाइलनिफ्रायनो फरायखांनानै फरायलांबाय थानो नाजा खारन सिभिल सार्भिसाव फरायनो गोनां बुस्थुखौ जों दानिफ्रायनो फरायबाय थायो दानिफ्राय नङा जों दानिफ्रायनो फरायलाङो जाय बुस्थुखौ जों क्लास 8निफ्रायनो फरायो बे बुस्थुखौ जों दिनैसिमहालागै जुदि स्टाडि खालामाखैबा बेखौनो थांनायनि उनाव जोंनि जे सिभिल सार्भिस पास जानायनि थांखि ओंखायनो आं सानो बिथांमोना जुदि सिभिल सार्भिसनि जुदि एग्जाम होनो गोसो दंब्ला बिथांमोननि गोसोआवबो दिनैनिफ्रायनो बावगोन मानो बावगोन बे हाबाफारिया दिनै खौरांगिरि नोंथांमोनखौहाय जाबायदि मोनसे लैखोर लाइमोन मोजां मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ आमाखालि बोसोरनिफ्रायनो बिथांमोना माखासे समाव गामि आफाद आबो दैदेनदोंमोन सम्भब आरो फैयै फैयै फैनानै दिनै बे हाबाफारिखौ लाइमोन आफादाबो दिनै लैहोर लाइमोन आफादाबो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंदों बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे बाख्नायथाव आरो जोबोद मान होथाव होननानै आं सानो दिनै लाइमोन हान्जायानो गामिनिनो दैदेनगिरि लाइमोन हान्जा बिथांमोनानो जे फरायसा आरो फरायसुलिफोरनि अब्लाबो जों दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मोजां इयुन आरो खारन गोग्गो जोंनि गामिनिफ्राय जिउ दानायनि थाखाय गासै जा मोनसे थुलुंगा होनायनि मोनसे जा हाबाफारि लादों माबा दंमोन बिथांमोनखौ जों बुंनांगोन जे बिथांमोना जोंहा माने बिथांमोननि साननाय हनाय मोनसे श्रेष्ठ दा मोनसे गियान गोनां मोनसे साबाया फार्स्ट डिभिजन मोनसे लाइमोन आफाद साननो गोरों एबा थुलुंगा होनो गोरों होननानै होनो गोरों मोनसे आफाद होननानै आं गिबियावनो बिथांमोनखौ बे मेट्रिक रिजाल्टनि सायावहाय आरो बिथांमोननि जा हाबाफारि आं बेखौ खोब मोजां मोनदों दा बेबायदि लाइमोन आफाद होननानै बुङोब्ला जे थारैनो दङ बैसागु मोसानाय बे मोनसे बेखौ दैदेननाया मोनसे लाइमोन आफादनि हाबा होननानै आं साना दा खामानि हिसाबै मोनसे आफाद हिसाबै मावनो गोनां खामानिया गोबां थायो दा गोबां खामानिनि गेजेराव नैबे मोनसे हाबाफारि दिनैनि समाव खुंफुंनाय जादों बे हाबाफारिया बिराद मोजां मोनसे बाख्नायथाव मान होथाव मोनसे हाबाफारि होननानै आं सानदों बेनि अनगायैबो गोबां जा माखासे हाबाफारिफोर थाबावो गामियाव समाजाव ओनसोलाव बैबायदि हाबा